गिबि गिबियावनो दिनै नोंथांमोन बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय मानोना आं दिनै गोदानै मोनसे हटेल खुलिदों बे हटेलखौ नोंथांमोना फैनानै हाइलाइट खालामनो थाखाय जि थांखि लादों आरो आं नोंथांमोनखौ आं लेंहरबाय बेनि थाखाय नोंथांमोना जि गोसो होनानै आंनियाव आंनि हटेलनि बै मोजां जानायखौ हाइलाइट खालामनो नोंथांमोना फैदों बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावबाय आं बे हटेल खुलिनाया आंनि बिसोरनि माबा मोनसे सिमां दङमोन बे सिमांजों आं लोब्बा लाखिनानै दिनै बे हटेलखौ मोजाङै खुलिनो हाथों आरो इयुनाव जाहाथे बे हटेला मोजाङै सालायनो हाथों बे आनान गसाइनि इसोरनि खाथियाव आं आरज गाबनानै जों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि आरो जों नेहाथारि आदाजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला गाहाय देउरि दैमा दैखौ लेंहरनानै बेयाव आं मोजाङै जाहाथे सोलिनो हाथों बेनि थाखाय इसोरजों माबा लोब्बा लाखिनानै आरज खालामदों आरो मोजाङै जाहाथे आं हटेलखौ इयुनाव मोजाङै सालायनो हाथों बेनो इसा खालामबाय आं नोंथांनि जिथु हटेल खुलिदों बेखौ बिश्वनाथ सारिआलियाव फैनानै जेनेबा अबेथिं थाङोबा अबेयाव मोनगोन बिनि थंखौहाय बिश्वनाथ सारिआलिनिफ्राय थांबा साइडनिफ्राय लखिमपुर रडाव दङ दा बे बागमारि होननानै जायगायाव बे बागमारि गहपुरनिफ्राय फैबा गेजेराव जागोन आरो बिश्वनाथनिफ्राय तेजपुरनिफ्राय गेजेराव जागोन आरो लखिमपुरनिफ्राय आरो अरुणाचलनिफ्रायबो फैनो हागोन बेयाव मोजाङै आबुङै बोथिसे ओंखाम जानानै मानसिफोरा गोजोननाय मोनगोन आं बेखौ सानो आरो जिथु हटेल खुलिदों बेयाव जानाय आइटेमफोरा ओरैनो मा मा दं बेयावथ' हटेलाव जों सबाय अनला आरो बोरमा बेदर दाउ बेदर आरो जोंनिथ' एकदम माने जानाय जोंनि जिथु बर'नि जानाय गासै माबा मोनगोन आरो अमाथ' मोनगोनानो अमा थागोन एकदम मेन बर'नि माबा हिसाबै अमा थागोन आरो मोजां बर'नि जानाया बर'नि माबा थागोन आरो जिथु रेस्टुरेन्टआव गांजेमा नाम होदों बेनि माबा मोनसे ओंथि दं नामा दोननायनि गांजेमा माने बर'नि एसे गोथाव जानाया जिहेतु जों उन्दैनिफ्राय गांजेमाखौ जायो आरो बै गांजेमाखौ जानाया एसेबां बर'फोरा मोजां मोनो बेनि थाखाय आं बर' हिसाबै बर'नि मुं गांजेमाखौ लाखिबाय आरो पुत्र अनुपज्योति बेस शिक्षित युवक गति इते এখন ৰেষ্টুৰেণ্ট গাঞ্জেমা আৰম্ভ কৰিবলৈ আজি শুভাৰম্ভ হৈছে আৰু মোৰ হাতেৰে আচলতে শুভাৰম্ভ কৰাইছে গতিকে মই হিয়া উজাৰি আশীৰ্বাদ দিছোঁ যাতে এই অনুপজ্যোতি মেছ এই ল'ৰাজনে যি ব্যৱসায় আৰম্ভ কৰিবলৈ লৈছে ৰেষ্টুৰেণ্টৰ এই ব্যৱসায় যাতে তেওঁ সফল হয় ভাল হোটেল ব্যৱসায়ী হিচাপে যাতে প্ৰতিষ্ঠিত হ'ব পাৰে গতিকে তাৰ কামনা আজি শুভ উন্মোচনৰ মুহূৰ্তত মই কৰিছোঁ আৰু এই অঞ্চলত যথেষ্ট সংখ্যক সংখ্যালঘু ৰাইজ আছে গতিকে তেওঁলোকলৈও মই আবেদন জনাইছোঁ সকলোৱে এই ল'ৰাজনক নিজৰ ল'ৰা হিচাপে ল'ব আৰু এই ব্যৱসায়টো তেওঁ ভালকৈ আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত সকলোৱে সহায় কৰক আমাৰ এজন স্থানীয় যুৱক গতিকে তেওঁ ব্যৱসায়ী হিচাপে প্ৰতিষ্ঠিত হ'লে আমাৰ সকলোৰে কাৰণে ভাল হ'ব গতিকে মই তেওঁলৈ শুভেচ্ছা জনালোঁ